गसाइगावनि थान्ना बाजाराव खुंगा नैथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। कसुगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोआ दिनै 23 एप्रिलाव कक्राझारनि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय थान्ना बाजार गेलेग्रा फोथाराव नैथि खेबनि थाखाय गेवलां रंजालि बैसागु फोरबोखौ रंजा बाजा फालिदों। कसुगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बे फोरबोआव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा रंजानायजों लोगोसे गोबां रोखोमनि हारिमुनि बादायलायनाय हाबाफारिफ्रा जानानै थांदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन इएम बिथां उखिल मुसाहारिया। दिनैहाय जोङो इउपिपिएल पार्टीनिफ्राय थांनाय समाव जोङो गोबां लकडाउनजों भुगिनांबाय। दिनैहाय जोङो नैथि खेब रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो नैबे थान्दा बाजार गेवलां फोथाराव इउपिपिएल पार्टीनिफ्राय खुंफुंनाय जादों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियाव जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंनि इउपिपिएल पार्टीनि फिरफिला बिरहोनाय आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गुफुर फिरफिला बिरहोनाय आरो जोंनि गेजेरनिफ्राय अराय समनि थाखाय मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननिसिम बिथांमोना जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो, बेनि थाखाय जोङो फुंबिलिनि हाबाफारिखौ मावखांबाय। आरो बे समाव जोंहा दसे समावहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां उखिल मुसाहारि सारनि गोथार आखाइजों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव जरासे फारौ बिरहोनाय जागोन। बे हाबाफारिखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ। दा जोङो जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोनायनि मुङाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय आरो गुबुन गुबुन प्राइमारिनिफ्राय माखासे जोंहा मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों। दा बिथांमोनखौ जोङो बैसागु लांदां मोसानाय बे मोसानायखौ लाबाय थादों। आरो जोंहा नैबे साननि हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे मोनाबिलियाव मोनसे हारिमु बादायनाय मोनसे हाबाफारि दङ। बेवहाय जोङो माखासे बर' सावथुन मुलुगनि मानगोनां खनगिरि आरो मोसागिरि बिथांमोनखौबो जोङो आर्टिस्टफोरखौ जों लेंहरनाय जादों। बेखौ जोङो मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जों जागायनाय जागोन। दा जोंहा साननि प्रग्रामा हाबाफारि बायदि जागासिनो दङ। बे हाबाफारियाव जोंहा फुंनि हाबाफारियाव जोंनि मिरु इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि जिरेन बसुमतारी साराबो दङमोन। आरो जोंनि गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन हान्जानि आफादगिरि मानगोनां दिपक मुसाहारि साराबो दङमोन। आरो जोंनि कसुगाव ब्लकनि मानगोनां आफादगिरि सुकुमार ब्रह्म बिथां आरो कसुगाव ब्लकनिनो जोंहा जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेटिभ फिलिप मार्टि दाङ'रिया बिथाङाबो दङमोन। आरो बेयावनो दंबावो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि सेक्रेटारि साइदुल इस्लाम दाङ'रिया बिथाङाबो दङ। आरो जोंनि कसुगाव ब्लकखौ बिदिनो आइजो गांखं आरो लाइमोन गांखं बिथांमोनखौ गासैखौबो लानानै आरो जोंनि चेयारमेन बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार टिसिएलसि चेयारमेन मेम्बार आरो जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि जोङो जयैनो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जादों। देंखोगिरिफ्रा सोर बाहागो लादों? देंखोगिरि हिसाबै जोंहा गसाइ दैमारि बिथां फैगोन। आरो एक्ट्रिस हिसाबै बा आर्टिस्ट हिसाबै जोंहा गेमस्रि दैमारि बिथाङाबो फैगोन आरो लिपिका बसुमतारी बिथांमोना फैगोन। ओमफ्राय माखासे जोंहा लकेलनि खनगिरि आरो दामगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। बे हिसाबै जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय थागथियारि जादों। दा बोथोरा मा खालामो बियो आफा इसोरनि सायाव थाबाय। जाहाथे बोथोरा मोजाङै मोजां जायोबा आसा खालामदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा नैबे रंजालि बैसागु फोरबोजों एसेब्लाबो दावगानाय एबा रंजानाय मोसानायखौ बाहागो लानो हागोन, बेखिनिखौ मिजिंथिदों।